खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननै सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा मैयानि सानाव अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलाव नुजाथि फैनायजों लोगोसे बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बेसेन गोसा बिबुंथिबो होदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो बिथाङा मा मा बिबुंथि होआमोन। अमा थावख्रि फेस्टिभेल बेवहाय खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय अमा थावख्रिनि थाखाय बरन'दि वाइल्ड लाइफ सेंचुरी बगामाथिनिफ्राय लानानै सानजाहा जितु माने बरन'दि वाइल्ड लाइफ दं माने बियो मुंदांखामोन आरो बेवहायनो अमा थावख्रिखौ मोनोमोन आरो बिनि थाखायनो अमा थावख्रिखौ रैखाथि होनो बेखौ मोनसे माने मा होनो अभयारण्य वाइल्ड लाइफ सेंचुरी हिसाबै फोसावदोंमोन आरोखि। दा बे फेस्टिभेलनि गेजेरजों जाहाथे मानसिफ्रा अमा थावख्रिनि सोमोन्दै मोनथियो अमा थावख्रिखौ एसे अननो रोङो बेखौ रैखाथि होयो बेखौ प्रिजार्भ खालामो बे जाहाथे जायो ओंखायनो बे फेस्टिभेलनि नामखौ बिदि लाखिनाय जादों। बोसोरफ्रामबो बे फेस्टिभेलखौ खालामनो नागिरदों आरो बिनि थांखियानो जाहैबाय जायगानि मानसिफ्रा जाहाथे बेवहायनो थांनानै थानायनि राहा मोनो बे जाहाथे मोनसे टुरिस्ट प्लेस हिसाबै माने गनायथि मोनो आरो बायरानि मानसिफ्रा बोसोरफ्रामबो बेवहाय जाहाथे बे दानथाम दानब्रै जि समाव दैबाना जाया बे सुख्लायनि बालाबारियाव जाहाथे बयबो रंजाफैयो आरो बिनि दारै बे जायगानि मानसिफ्रा मोसानाय मुसुरनाय बेजों लोगोसे दखान पहर होनाय बायदिसिना खेला धुला होनाय बेफोरखौ जाहाथे खालामनो हायो। ना हारिनिथ' बिदै गैया खिन्थु गाव गावनो लानांगोन नोङो नोंनि बर'नि जानाय लोंनायखौ मानसिफ्रा मोजां मोनो अमा सावनानै फानोबा मानसिफ्रा मोजां मोनो दाउ सावनानै ना सावनानै फानोबा मोजां मोनो जोंनि ओंख्रिफोरखौ मानसिफ्रा मोजां मोनो खान्थाल बेगरखौ जुदि सावनानै फानो दा बिराद थान्दा मानसिफ्रा बेखौ बायनानै जागोन जों जुदि दोनथुमो खान्थाल बेगर जों जुदि आलु सावनानै फानो बेखौबो मानसिफ्रा बायनानै जागोन थासुमलिखौबो जुदि बेवहाय सावनानै फानोबा रुनानै नङा बयबो बायनानै जागोन बेबायदि जोंनि बर'नि गासिबो जानाय लोंनाय आरो बिनि उनाव जोंनि गाननाय जोमनाय बेफोरखौ जुदि देखायो दा नोंथांमोना केमेरामेन बे पर्टेल निउसाव जुदि बेवहाय दिनै बयखौबो फट' खेबै खेबै लोगो लोगो फट'खौ जुदि प्रिन्ट खालामनानै फानोमोनब्ला गोबां थाखा खामायनो हागौमोन आरो खमावबाबो दिनै 200-300 मानसिया फट' साफाय जागौमोन। दा बेवहाय बर' ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ जुदि बेवहाय गानहोनानै जुदि फट' खेबो बेवहाय अब्ला बयबो बेजोंनो फैसा खामायनो हागोन आरो फैग्रा मानसिफ्राबो मोजां मोनगोन आरो बर' एटायार्डआव गतिके बर'नि नामैनो गासिबो खालामनो हायो मोसानाय जों बेवहाय टिकेट सिस्टेम सानफ्रोमबो मोनाबिलियाव बर'नि मोनब्रै मोनबा मोसानाय माने 100 थाखा लानानै जों दिन्थिनो हायो बयबो नायगोन जोंनि गोबां मेथाइ खनग्रा सेंग्रा सिख्लाफोर दं जायफ्रा 20,000 10,000 बेजों मेथाइ खननो हागोन आरो बेनि गेजेरजों हयथ' 50,000 कालेक्सन खालामनो हागोन होमब्ला मेथाइ खनग्रा मानसिफ्राबो थांनानै थानायनि राहा मोनगोन आरो माखासे लाइमोनफ्राबो बेवहाय बेफोरखौ मावनानै मोनसे थांनानै थानायनि थाखाय रांखान्थि आरजिनो हागोन। दा ओंखायनो हारिनि खोथा गैया नाथाय हारिनि मोजां बुस्थुखौ लानानै जोङो सुजुगखौ लानांगौ। ना बे हाबाफारियाव सोमोनांथाव होननायथ' जेबो गैया दिनै जों गिबि खेब बे जायगायाव बम्बेनिफ्राय बलिउडनि आर्टिस्ट लाबोदों एस किं जाय मानसिया देश विदेश बायहेरायावबो गिदिर गिदिर प्रग्राम खालामो बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों। बेनि उनाव जोंनि लकेल आर्टिस्टफोर दङ जोंहा इलिसा फुकन ओमफ्राय मा नमिता आरो सुलेखा आब' बिनि अनगायैबो जोंहा माने मा होनो मोसागिरिफोर दं माने मा होनो हेलेनामोन दङ फुजि फैदों आरो दिनै गेमस्रि दैमारि फैदों बेबायदिनो माने मासुम फैदों गोबां मोसाग्रा आरो मेथाइ खनग्राफ्रा बेवहाय दिनैहाय फैदों बिनि गेजेरजों बिथांमोनहाबो गरसे गरनै मोनलांसिगोन आरो बेखौनो देखायनानै जोंबो टिकेट फानदों बेवहाय गरसे गरनै मोनगोन आरो बेवहाय जायफ्रा दखान होफैदों बिसोरबो गरसे गरनै खामायगोन आरो जायफ्रा गासिबो दंखायो बिसोर आरो बेवहाय एसे रंजानो हागोन आरो बिसि फिसा लानानै गतिके बेनो स्पेसियेलि नङाबानो न'आव थालायबा नांलायबाय थानायसो जायो आरो माथो जानो नेक्स्ट टाइमाव जों फोसावगोन गावबागावसो खालामनांगौ गोदोरा गावबागाव बानायगोन गावबागाव थाखा मोनगोन गतिके बेवहाय सोर मा खालामनो हायो सोरबा अमा फिसा हमनायनि खेला होनो हायो सोरबा हांसोनि खेला होनो हायो सोरबा ट्रेडिसनेल गेमनिबो खेला होनो हायो आं दहायनो बुंबाय सोरबाया फट'नि बेवहाय माने फट' साफायनायनि मोनसे माबाखौ लानो हायो जे मानसिफोरखौ फट' खेबनानै आधा घन्टानि गेजेरावनो बेवहाय प्रिन्ट खालामनानै होनाय सोरबाया मोसाग्रा मोनायाव मोसानाय
दिन्थिनाय आरो लोगोसे बर'नि दिनार बा नेपालिनि दिनार बोरमा खासि जेराव बिगुर खुवालासिनो बिथांमोना सङो बेफोरखौबो मानसिफ्रा जानो नागिरो गतिकेनो खेबसेयावनो मानसिफोरनाव 500 रांनि टिकेट फाननानै मोसानाय दिन्थिबाय आरो बिनि उनाव ओंखाम जाहोहरबाय मोनाबिलिनि अब्ला उदालगुरि तामुलपुर रङिया गोबां जायगानि मानसिफ्रानो बेवहाय फैगोन कालचारबो नायगोन आरो जानानैबो थांगोन बेबायदि नों मा खालामनो गोसो सोरबा बेवहाय भलिबल दोनफैनो हायो आरो बुंनो हायो जे भलिबलखौ भारा लाबानो गेलेनो मोनो गतिके जायनो 200 थाखा होयो बेनो आधा घन्टा बलखौ भारा होनो हायो बेफोरखौबो खालामनो हायो बेडमिन्टन कर्ट खालामनानै होनो हायो सोरबाया फैगोन बेवहाय बेडमिन्टन गेलेगोन आरो नोंनिफ्राय भारा लागोन बेफोरखौ आरो सोरबा बेवहाय दुगैनो हागौ जों दुगैग्रा जायगा मोजां बानायोब्ला बेनोबो जों गामसा भारा होनानैबो जों फैसा खामायनो हागौ मथथे बेवहाय मानसिफोरनो गासिबो नांगौ आरो बेखौ जों जगार होयोब्ला जों रां मोनगोन मानसिफ्रा दै लोंनो नागिरो जों दै फाननो हागोन मानसिफ्रा बेदर नागिरो खाना जानो जों बेदर होनो हागोन मानसिफ्रा गामिनि ओंखाम जानो नागिरो खाथि खालानि गामियाव जोङो संहोनानै मानसिखौ ओंखाम जाहोहैनो हागोन अब्लाबो नोङो इनकाम खालामनो हागोन आरो दा जोंनि पारपासआ जाहैबाय बे जायगायाव फेस्टिभेल खुंनायजों लोगोसे बे जायगानि मानसिफ्रा बेवहाय गरसे गरनै खामायनायनि लामा मोननांगौ दा सोरबा जुदि हेलिकप्टार गाखोहोनो नागिरदोंबा दानिफ्रायनो हेलिकप्टारखौ बुकिं खालामनो हायो आरो दानसे दाननै हेलिकप्टारखौ लाबोनानै बिनि जायगानि मानसिफोरखौ जाय गाखोफेरनो मोनाखै हेलिकप्टार गतिके 3-4 हाजार थाखायाव 5 मिनिट हेलिकप्टार माने सालायनानै बै बगामाथि ओरै भैरबकुन्दसिम माने नायहोनो हायो आरो दा नों मा खालामनो गोसो गावबा गाव बा फैसाखौ गावबा गाव खामायनांगौ दिनैबो बेवहाय फेस्टिभेल मारु एन्टारटेनमेन्टआ प्रग्राम लाबोदों बिसोर टिकेट सेल खालामदों गतिके बिसोरो फैसा मोनगोन माखासे बेखिनिया आरो आर्टिस्टफ्रा दिनै जाय फैदों बिसोर फैसा मोनगोन दा ओंखायनो गासिबो जाय जेरै हागौ दिनै दखान जों बानायनानैल' होदों जायगाखौ बिसोर गावबा गावनो दखानखौ होफैदों बिसोर गासिबो फैसा मोनगोन मानसिफ्रा जेसेबां जायो बेयाव जोंनो होनाङा जेबो गतिके फैगौ समाव मेनेजमेन्टनो माबा मोनसे बिसोरनि सुबिदानि थाखाय दै कारेन्ट माबा माबि एफा एनै बेफोर फिसखौ लागोन नाथाय गावबा गावनि जों गासिबो खामायनायाबो गावनि खालामनायाबो गावनि मात्र बुलायलायनो मोना दावराव दावसि खालामनो मोना नांलाय खमलाय जायगानि मानसिफ्रा जौ लोंनो मोननाय नङा बेखौ बेन खालामनाय जागोन आरो गासिबो बोसोरै बे जाबायनो थागोन खुंबायनो थागोन मानसिफ्रा गाव गावनो नागिरफैगोन बयबो गावबा गाव जायगा आवग्रोगोन गावबा गाव माबा मोनसे खालामगोन सोरबाया उद लाबोगोन उदाव गाखोहोगोन सोरबाया गराइ लाबोगोन गराइयाव गाखोहोगोन सोरबाया मटर साइकेल हाद्रि बालायाव सालायग्रा लाबोगोन बेखौ बिनिफ्राय नावखाथासिम सुख्लाय दै सालायलांगोन नोंसोरबो दा हायोब्ला माने मेडियानि बाथ्राखौ दोनथ'नानै बेवहाय थाखा खामायनायनि बाथ्राखौ साननो हायो आरो दानिफ्रायनो गोजोन्थों रायजोफोर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सारनि बेसेन गोसा बिबुंथि होनायखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय दिनै जोङो नुनो मोनदों उदालगुरि जिल्ला एबसुआ अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलाव जौ दखान होनायनि हेंथायै जुवा खेला होनायनि हेंथायै दिनै खौरांगिरि मेल खुंदों अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलाव जौ दखान होनायनि हेंथायै जुवा खेला होनायनि हेंथायै उदालगुरि जिल्ला एबसुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायदों बिथांमोना मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांमोननि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ जोबजासिम नायनानै लाग्रो भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावसो नोंथाङा मा बुजिनो हादों नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय बेलासि समनि गोजोन हामग्लायनाय बयनिसिमबो बावहरबाय दिनै 30 डिसेम्बर 2024 उदालगुरि जिल्लानि बिखायाव थानाय जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि जोहोलाव बालिराम बर' नयंनिफ्राय मोननैसो बाथ्रा मैयासो जालांनाय बेफोरखौ लानानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजानिसिम मिन्थिहोनाय आरो लोगोसे जि मोनसे जायखौ जों सानाखैमोन जेखौ जों एक्सपेक्ट खालामाखैमोन बेबायदि मोनसे जि अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल होननाय मैया 29 डिसेम्बर 2024 खुंनाय जादोंमोन दा बिनि माखासे पिक्चारफोरखौ जों जिबायदि सानहरफेराखैमोन बेबायदि जानायखौ नुनानै खोब दुखुजों जोङो फोरमायनो थाखाय दिनै गथायसे जादों
आंजों लोगोसे दङ जिल्ला आफादनि बुंथिगिरि लोगोसे टंला दखरा डिमाकुसि दखरा आरो खाग्राबारि दखरानि आफादगिरि नेहाथारि बिबानगिरिफोर दङ मैयासो जालांनाय जितु अमा थावख्रि मिउजिक फेस्टिवल जों खोनाबाय थादोंमोन खोब बेबायदि फर्मेल इनफरमेशन हिसाबै गैया खुगाजों खुगा खोनादोंमोन आरो जोंबो सानदों जे अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि जे मोनसे असिलाजों बे मिउजिक फेस्टिवलखौ खुंनो थांदों दा बेवहाय जोंबो खोब गोजोननाय मोन्दोंमोन आरो जों वेलकाम खालामदों गोसोजों गोसो जे जाय माने जिबआ दिनै जोंनि ओनसोलनिफ्राय गोमानो थांगासिनोमोन बेखौ प्रिजार्भ खालामनायनि असिलाजों बे फेस्टिवल मोनसे खुंदों बेजों लोगोसे जोंनि ओनसोलफोरनि बड'लेण्ड हालामनि उथिखांफुनाय मिउजिशियानफोर मेथाइ खनगिरिफोर बिथांमोनखौ खाबु होनाय जागोन मेथाइ खनहोगोन दा बेफोर गासैबो जोंनि ससाइटि दानायनि मोनफा मोनफा माने खामानि दा बे हिसाबै जोंनि लाइमोनफोरानो जोंनि गायकआनो जा मिउजिशियानानो जा मोजां मोनसे खाबुखौ मोनगोन मोजाङानो जादों बेखौ जों सानदोंमोन खोनानाय लेखायै नाथाय दुखु गोनां बाथ्रायै जों बेखौ मैया मोनाबिलि समावहाय प्राय हरनि समहालागै जोंनिसिम फन कल्स मोनफैदों माखासे माने भिडिअ मेसेजफोर मोनफैदों जाय व्यक्तिफ्रा जोंनि ओनसोलखौ जोंनि बड'लेण्ड हालामखौ मोनसे गोजोन मोनसे थासारि लोगोसे मोनसे सावस्रि गोनां आरो लोगोसे माने खुस्त मोनसे समाज हिसाबै नायनो लुबैयो बेबायदि व्यक्तिफोर माखासे इन्टेलेक्चुवेलफोर बिथांमोना जोंखौ फन खालामदों जोंजों सावरायहरदों मेसेज हरदों जे माने खोब मोजां जायाखैसै बिनि जिखिनि नुथाय जों नुबाय बे बाथ्राफोरखौ एसे फोरमायहरदों दा बेखौ मोननायजों जोंबो दुखु खालामदों जे जिखिनिखौ जों एसे माने इनफर्मेलबाबो एसे खबर लादोंमोन जिखिनि जों मिन्थिनो मोन्दोंमोन जे बेयाव अकल माने अमा थावख्रिखौ प्रिजार्भ खालामनायनि मोनसे असिलाजों मिउजिक फेस्टिवल लादों बेवहाय जाखांफुनाय मेथाइ खनगिरिफोर दामजु दामगिरिफोर बिथांमोनखौ सुबिदा होनाय जागोन बेखिनि बाथ्राखौ बुंनाय लेखा जोंबो खोब माने मोजांबो मोनदोंमोन आरो थिग बेबायदिनो मोजाङै मोजां बारलांथों बेखौ जों नेनानै दङमोन नाथाय मोनथिबाय जे नुबाय जोंनि माखासे इन्टेलेक्चुवेलफ्राबो जोंनो फोरमायबाय बेयावहाय थांग्रा जायफोर व्यक्तिफोर जाया समाजखौ मोजां मोनसे समाजखौ लुबैग्रा व्यक्तिफोरबो थांदोंमोन बैफोर पिक्चारफोरखौ नुहैगोनबो सानाखैमोन दा बैबायदि व्यक्तिफ्रा जोंखौ फोरमायहरदों जे बेयावहाय माने जौ दखानबो सोलिदों जौ लोंनाय बेयावहाय जादों बेयावहाय जुवा सोलिदों गुबुन गुबुन नों जुवा सोलिदों बेजों लोगोसे नों दाउनि जुवा दाउदैनि जुवा हाबिजाबि जुवाफोर सोलिदों जायफोरखौ जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफादा बे जुवा आरो जौखौ खोब माने नांथाब नाजानानै जोंनि ओनसोलफोराव जिबायदि प्रभाब गोलैदों बेखौ बन्द खालामनो थाखाय जों माखासे माने हाबाफारि जों लादों जोंनि जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि माने स्ट्रेंथ बोलो दोङो गासै बोलोजों जोङो नाजादों जोङो बे जौ जुवानिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि समाजखौ मुक्त खालामनो थाखाय माखासे माने खामानि हाबाफारिफोर जों लादों दा बेबायदि समाव दिनै माने जोंनि गण्यमान्य व्यक्तिफोर जायफोर बेवहाय इनभल्भ दङ होननानै जों मोन्थिदों जोंहा मोनसे फोथायनायबो दङमोन बेखायनो जे बेखौ अर्गानाइज खालामदों मारु एन्टारटेनमेन्ट होननाय बिथांमोना अर्गानाइज खालामदों होननानै जों मोन्थिदों किन्तु आरो बेजों लोगोसे माखासे जोंनिनो माने खोब जायफोरनि सायाव जों मोनसे बिश्वास लाखिनो हायो गण्यमान्य व्यक्तिफोराबो एसे बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव एसे मददथि होदों होननानै जों मोन्थिदोंमोन दा बे हिसाबै जोङो खोब माने निश्चिन्त भाबै जों दङमोन किन्तु दा बेबायदि समाव जोंनि ओनसोलाव बेबायदि अपेन भाबै जौ लोंनाय जुवा गेलेनाय बेबायदि लाबोनाया बेखौ जों खोब माने कन्डेम खालामदों जिल्ला एबसुनिफ्राय बा जों एबसु फारसेनिफ्राय जों बेखौ मालाबाबो लुबैयाखै आरो हास्थायाखै दा गतिके जों नुबाय जे बेयाव माने जिखिनि रिपर्ट जों मोन्दों
माखासे मानि लाइमोनफोर बेयावहाय थांदों जौ लोंदों जाय लाइमोनफोरखौ जों हदायबो माने बैफोर गाज्रि बेसादनिफ्राय जों होबथानानै फरायनाय दिखाव गावबा गाव आथिङाव गसंथानायनि थाखाय बिथांमोननो राहा लामा दिन्थिनायनि जों खामानि मावबाय थादों बे समाव जुदि जोंनिनो गेजेराव आरोबाव जायफोर जाना बुजा व्यक्तिफ्रानो जुदि बेबायदि खामानिखौ मावनानै होयोब्ला जों खुब माने जोंनि जि मोनसे खुस्त समाज दानो थांनायाव मोनसे बाधा बेबायदि मोनसे दिनै नुजायो दा बे हिसाबै जों क्लियार नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बा दिनै बुंगोन जे बे फेस्टिभेल खुंनो थांनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जि फेस्टिभेल खुंनाय बेयो इसोरनिनो सृष्टि मोनसे अमा थावख्रि जायखौ जों मोनथियो अमा थावख्रि होननानै दा बेखौ प्रिजार्भ खालामनायनि असिलायै खुंनाया बे खुब मोजां जादोंमोन नाथाय बे फेस्टिभेलनि नामाव बे जौ जुवा होनाया बे खोब गनायजाथावना जायाखै बेखौ जों कन्डेम खालामदों आरो फैबाय थानाय समाव जुदि बेबायदि फेस्टिभेलखौ खुङोब्ला बियो नो डाउट अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलानो जा बा XYZ माबा मोनसे मुं लानानै फेस्टिभेलखौनो खुंनो आवगायबोआ मानो जुदि बे जौ जुवाखौ लाफानानै जुदि बे फेस्टिभेल खुंनो थाङोब्ला बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो हदाय बाधा जों होनाय जागोन आरो फैबाय थानाय समाव जुदि बेबायदि फेस्टिभेलखौ बा फैगोन बोसोरफ्राव बे अमा थावख्रि फेस्टिभेलखौनो जुदि देग्लायनि बायदि खुंनो जुदि लायोब्ला समाज बेरेखा माखासे माने एक्टिभिटिफोरखौ लाफानानै जुदि खुंनो लायोब्ला बेवहाय जों बाधा होनाय जागोन आरो बेखौ जों मालाबाबो हास्थायनाय नङा